गिबियावनो गासै दतमाबासी रायजो राजाफोरनिसिम आङो सेन्ट्रेल स्टियारिं कमिटि आरो UPPL दोलोनि जानानै जोंनि दतमाबासीफोरनिसिम जोंनि मोजां मोननाय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ जोङो जासिहरग्रोदों। जे दिनै जोङो 8 नं दतमा बियाबाव जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बयजोंबो अनजाग्रा बयजोंबो सिबिजाग्रा बिथांखौ जोङो बिजाथि महरै मोननो हादों। दा जोङो UPPL दोलोनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि मावख' जों दिनैहाय बेखेवदों बेयाव आरो बेयाव फैनानै दाखालै जेला केन्डिडेट डिक्लेयार होबाय बिनि उननिफ्रायनो जोङो दतमाबासी साफ्रोमबो रायजो राजानि गोसो गोरबोखौ जोङो एसे बिजिरनानै नायदों, एसे मोनदांदों जे बिथांमोनहा जोबोद बिथां प्रमद बर'खौ बिजाथि महरै मोननानै जोबोद माने खुसि आरो बे खुसिनि फिथाइया फैबाय थानाय 22 तारिखआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव सारा 40टा समस्तिनि गेजेरावनो बिथांमोना बांसिनै भट होनानै देरहाहोनो थाखाय बिथांमोना जेब्लाबो रेडि। बेनिखायनो आङो साफ्रोमबो दतमाबासी बिथांमोनजों खावलायहरदेरनो लुबैदों जे फैबाय थानाय 22 तारिखनि बिसायख'थिया जाहाथे नैबे दतमा समस्तिखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन खालामनायनि मोनसे जे सुजुग बे सुजुगखौ जाने बयबो लायो आरो बेनि थाखायनो बिथांमोनहा कुनु हारि धोरोम बोरोन सायख'आलासे बयबो लैहोर लैहोरै फैनानै जाहाथे भट खालामो, भट होयो बेखौनो आं खावलायदों। जों दिनै जुदि मोजाङै बिजिरनानै नायोबा नुयो जे BJPआनो जा BPFआनो जा बिथांमोननि भटार सापर्टारफोरखौ जुदि नायो बे दोलोनिफ्राय बे दोलो बे मोननै दोलोजोंनो थांलाय फैलाय जाबाय थादों आरो भटआ गावोबा बे मोननै दोलोनि गेजेरावनो गावगोन। UPPL हिसाबै दिनैहाय प्रमद बर' बिथांखौ बेयाव बिजाथि मोननाय लोगो लोगोनो UPPLनि मददगिरिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्राबो बेयाव हारि बोरोन सायख'आ जासे धोरोम सायख'आ जासे दिनै भट होनो रेडि जानानै दं। बेनिखायनो BJPआनो थाथों बा BPFआनो थाथों दिनैहाय UPPL दोलोनि बिजाथिनि खाथियाव निस्सय बिथांमोना निस्सय साफिनो हानाय नङा आरो बेखिनि फोथायनाया जोंहा रायजो राजाफोरनि सायाव दङ। जुदि बिटिआरनि बारग' गाहायफोरनि बेहाय गेलेनाय रायजोफोरनि बेसेबांसो भट मोननो सानो? बेसेबांसो भट माने जोङो बेखौनो बुंदों जे जेसेबां 40टा समस्ति दङ बिनि भटनि जि रेट माने भट मोननाय डिफारेन्सनि जि रेट बेखौ नायोब्ला बे दतमा समस्तिया दिनै रायजो राजाफ्रा जिबायदि मोनसे आग्रह जानानै बिथांखौ दिनै बरायदों बे बरायनायनि फिथाइया निस्सय बेनो जागोन जे बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै डिफारेन्सआव बिथाङा निस्सय देरहागोन। दिलीप सुखिनि मोनसे बाथ्रा जे BJPनिफ्राय बेहाय बिजाथि होआ होनदोंमोन नाथाय दा बिजाथि होबाय आरो बड'फानि जायगायाव होआ होननाय बे बाथ्रा मा फोरमायो? पलिटिकेल पार्टियाव गोबां बाथ्राखौ हयथ' नायनांगौ थायो। बिथांमोना हयथ' उननि बाथ्राखौ नाहरदों बिजाथि होआब्ला हयथ' बिथांमोननि दोलोनि जिखिनि खुन्थिया बे खुन्थिया हयथ' इयुनावबो लोरिनायनि मोनसे हयथ' गिनायबो थागोन जायनि जाहोनावनो हयथ' बिथांमोना होनांदों जानोबो हागौ। खिन्थु जिखौखि होआथों मानो दिनै जोंहा UPPL हिसाबै जों मजबुत मोनसे अबस्थायाव दङ आरो दिनै रायजो राजाफोरनि जि मोनसे आग्रह बिथांखौ मोननानै बिजाथि हिसाबै मोननानै प्रमद बर'खौ मोननानै बेनो जोंखौ फैबाय थानाय 22 तारिख 26 तारिखनि जे भट साननाय बेयो जोंखौ जोबोद गोसो दुंखां होदों आरो बेयाव बयनिख्रुइबो बांसिन मोनसे डिफारेन्सआव जे रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांखौ बरायनानै लागोन, बिथांखौ आजावनानै लागोन बेखिनिखौ जों मोनदांनो हायो।